Halo guys, good night. Nih, ang dini alas जाफैदों आं दा जानोसै आरो ना मा दङ नायदो नै. आंबो दं दे नारखुलबो दं दे. जोंहा गुमैबो दंफायो दे. जों सानैजों जानोसै दे guys. अब्ला नायलांबाय थादो दे. नायलांबाय थादो औ. नै फामलुबो दं, संख्रिबो दं, गासिबो दं दे रायजोफोर. Everything आं ओंख्रिखौ खिन्थानोसै guys. नैबे बिबु बिथै एवनाय अमा बेदर. औ. मैथा नाथुर. औ. ओमफ्राय नैबे लाब्रा. ओमफ्राय नैबे बयलार एवनाय दे guys. दा बेजोंनो जानोसै आरो दे. अब्ला नायलांदो नोंथांमोना दे. जों गुमैजों आंजों जागासिनो दङ दे. दासो नै स्टार्ट खालायदों दे. जाबाय दे guys. नायलांदो नोंथांमोना दे. जागासिनो दं दे. Very tasty. Like. गोथावना गुमै? गोथावना गुमै? औ गोथाव. अमा बेदर रायजोफोर. बेदरखौ देखायदोब्रा दा एसे बेदरखौ बैयाव थोरसियाव नैबे बिथै साबसक्राइब नाङा भिउ जाबानो जायो मिथिबाय भिउ जाबानो जायो Napa mak khuyla जाख'नो हायाखैलै फंबायमोन बिदामोन आबैमोन आबौमोन जाख'नो हायाखै नै बेदरखौनो माबा नायदों माने बेलथायनाया मा होनो बिदिखौ एसे माबा जादों मा होनो माने गुमैया इसिबां इन्टारेस्ट गैया ना बेदराव बांद्राय इन्टारेस्ट गैया बे ना बेदराव बेना मिरामिसमान जायो माने दालि जहल अनलि बानलु संख्रि नांगौ आरो बास नैबे बिथांनो खिन्थु जेखौ मोनो बेखौनो नांजोबगौ लाबो बस्थायानो बिराद फाग्लाखा आंना गोबानो हाबो आरो मथा मथि मोजां सालदे ओमफ्राय जानाय लोंनाया मोजां जाबायथ' बरिया दाउआ आमाय थिखल मोनजाबावबायसो नै खाफाल गोनाङा खम जादों आमाय थिखल मानि बे आमाय थिखला कलारनि अब्ला दोनथ'नोसै दे लोगोफोर जागोनसै दे जादो दे बाय बाय गुड नाइट